बेवहाय आङो जोबोद गोजोननाय दं आरो जोंनि बिटिआरनि गाहाय माने चिफ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावग्रोबाय। मानो होनना बुङोब्ला बे सिमाङा दिनै नङा, जोङो 15 बोसोरसोनिफ्राय बे सिनेमा हलनि थाखाय सिमां नुबाय थादों आरो बे सिमांखौ दिनै मानगोनां जोंहा प्रमद बर' सारा दिनै मोगथाङाव खालामफुंनानै होबाय। बेनि थाखाय आं आरो फिन बिथांखौ आरो साबायखर बावबावबाय आरो बेबादिनो इयुनाव जोंनि बर' सावथुनगिरिफोरखौ माने हेफाजाब होलांबाय थायो बेखिनिखौ आङो आसा खालामदों आरो बिथांनिसिम आङो बेखौ दिनै नोंथांमोन मिडियानि सिगाङाव माने फोरमायबाय जे जेब्लायबो जोंखौ जाहाथे मदद होलांबाय थाथों। आरो मैयासो बे रुनिखाथायाव जेनाखि जालाख' ना माबा होनदों, आं नामखौ बारा क्लियार गैया, जालाख'नि मुङै सिनेमा हल मोनसे अन्थाइ खाम्फा गायसंबाय। बेवहाय जोङो गोजोननाय दङ आरो बेबादिनो जोङो दाब जायगायाव बिटिसिनिफ्राय बा बिटिआरनिफ्राय सिनेमा हलखौ जुदि बाङाय खालामना होयोबा आरो साबसिनबाव। दा 5 जों खोनानानै दङ, 5नि उनाव बोसोरफ्रोमबो बिदिनो 5-4 बानायलांबाय थायोब्ला बहुद माने जों सिनेमा दिहुनग्राफ्रा सुबिदा जागोन। मानो होनबा जोंनि बिटिआर ओनसोलाव 100टानि बारा पेन्डेल जायो, नङा होमबा? गामि दरब्रै दरबाजों 10टाजों बेबायदि पेन्डेल बानायनाय जों देखायगासिनो दं। आं सानो सिनेमा हला जुदि 5-4ल'बा जोंहा बाहाय बारा मुलाम्फा खालामनो हानाय नङा। खारन जोंनि जेनाखि जायगायाव जोंहा पेन्डेल बानायनाय सेन्टार थायो, सेन्टार जाथाव मोनफ्रोमबो जायगायाव जुदि फिसा बाङाय नङाबाबो फिसा जेनेबा 1 कौटिनि गेजेरावनो जुदि सिनेमा हलखौ लुफुंनानै होयोब्ला बाहाय माने सावथुनगिरिफ्रा सिनेमा बानायग्राफ्रा गोबां मुलाम्फा जागोन आरो जों बेजोंनो प्रडिउसारफ्रा माखासे मुलाम्फा जायोब्ला जों गासैबो केमेरामेन, डाइरेक्टर, स्क्रिप्ट राइटार, एक्टर, एक्ट्रिस गासैबो भावखुंगुरफोरखौबो जोङो सिंगारनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो बिथांमोननि सुबिदाखौ होनो हागोन आरो बेखिनिखौ आं आसा खालामदों। दिहुननायावथ' आं एक्सुवेलि 2000निफ्राय मावबोदोंथ' माने एक्सपिरियेन्सआ गैया नङा दं। सिनेमा दिहुननायाव बिराद खस्थ', ओमफ्राय ओरै मा होनो माखासे फाइनान्सियेलफ्राबो नोङो मोनसे सिनेमायाव बेसेबां बाजेट बेबायदि मोनसे केपासिटि लानानै बानायखानांगौ आरो खायसे बिदिनो जाफुङैया फाइनान्सियेल क्राइसिस, बेवहाय सोरनाबा एसे थाबथायो। ओमफ्राय सोरबा साक्सेस जादों, साक्सेस जानायनि गेजेरावबो माबायदि जायो एखमबा जोङो प्रडिउसारफ्रा माने गावजों गाव एसे एस'सियेसना थिग गैया, दासिमबो बारा माने मजबुत जायाखै। बे हिसाबै सोर माबायदि सिनेमा बानायगोन बेनि जों खुनु प्रिपेयार गैया। बेवहाय जोङो ओरैबायदि लस जानांगौ गोनां जायो एखमबा बिटिआर ओनसोलाव 10टा फिल्म सोलिनांगौ, 30टा फिल्मबो ओंखारो। बेखिनिखौ आं एक्सपिरियेन्स मोनबोदों आरोखि। एक्सपिरियेन्सआ बेवहाय दङ। लस जानायनि खारनाबो बेनो आरोखि, सिनेमाया बांद्राय बर'नोब्ला जों मार्केटखौ खम मोननो हायो आरोखि। सहायआ जोङो बिसा हिसाबै आर्टिस्ट, बिसायावथ' आर्टिस्टखौ लानानै मोनसे एस'सियेसन नालाय, दा बेवहाय आं प्रडिउसार हिसाबै बुंगोन दे, प्रडिउसार हिसाबै एसे आलादा खारो, ओमफ्राय आर्टिस्ट हिसाबै एसे आलादा खारो। दा बेवहाय आर्टिस्टफोरनो बिसा हिसाबै जायखौनोखि माने सरकारा माने हेफाजाब होनो हायो बेखिनिखौ मावनो हायो। जेरै जोङो गुबुन फिल्म इन्डास्ट्रियाव नुदों जे बे रिटायार्ड आर्टिस्ट जायफोरनाखि बोराय आर्टिस्टफोर, बुरि आर्टिस्टफोर, बिथांमोननो पेनसन होनायखौ जों नुबोदों। आरो बेवहाय माखासे माने खस्थ' खालामग्रा आर्टिस्टफोरनो माखासे बै जोंहा जुदि बिटिआरआव जुदि बाजेट फैखायोब्ला बेफोरखौ एसे अनसुंथाइ होनायनि बेब'स्था लानो हायो। बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं बुंबाय। आरो प्रडिउसारफोरनोबो लामसाम जुदि बिदिनो ओरैनो माने फ्रि होनाय जुदि सिस्टेम गैयाब्लाबो माखासे प्रडिउसारफोरनो मेसिनारि इकुइपमेन्ट जेनेबा बायदिसिनाखौ लानानै लनफोरनि केपासिटिखौ खालामना होयोब्ला प्रडिउसारफ्रा थांनानै थानायनि लामाखौ मोनो आरो। दा थांनाय मैया समाव अन्थाइ खाम्फा गायसननानै थांबाय, दा बे सिनेमा हलखौ नोंथाङा माबायदि सिस्टेमाव जाजानो लुबैदों? बे सिनेमा हलखौ आं ओरैबायदि जाजानो लुबैदों, बेवहाय दा दिनैसिमाव जोंनाव मिटिं इसेबां मोजां खालामलायनाय जायाखै, माने बयबो गासिबो जों मिटिं जायाखै। दा बेवहाय सिस्टेमा बियो गभर्नमेन्ट ओमफ्राय जायनाखि सिनेमा हलनि मालिक जागोन बिथांमोननि सानैनि गेजेराव बा पार्टि मोननैनि गेजेरावल' मुलाम्फा जागोन ना बाहाय माखासे बिसायाबो बिनि रेभिनिउखौ एसे अंश मोनगोन, दा जों बेखौ जेबो बुंथ'नो हायाखै। आं सानदों सोरबाया जुदि कमिटि बा एबा पार्सनेल जुदि सिनेमा हलखौ जुदि लुनायनि प्लान खालामनानै जुदि लुफैदोंब्ला बेवहाय निस्सय सरकाराथ' रेभिनिउखौ मोनखागोन, ओमफ्राय बेवहाय बिनि मुलाम्फाखौ सिनेमा हलानो जागोन नामा आं बेखौ सानदों। खिन्थु बिसाखौ जुदि अनसुंथाइ बा माबा मोनसे हेल्प होनायनि थाखाय बे सिनेमा हलनिफ्राय माबा मोनसे अंश थागोन नामा बेखौ जों दिनैसिम क्लियार जाथ'वाखै आरो। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां।
क'क्राझार सोहोरनि कोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।